वाव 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 मेथाइया मिक्स जाबाय नामाथाय एकदमबारे मोननै मालासिनो जोङो साथाम नायबिजिरगिरिनिसिम थांनोसै स' गिबियावनो आङो थांनो सानदों देंखो सारा बुंनानै होदो एसे हेलौ मा मुंमोन बिजिता ब्रह्म बिजिता ब्रह्म बिजनिनिनो ना मोसानायाथ' गाज्रि नङा अब्लाबो माखासे सिगांनि जितु स्टार्टिं सं बेहाय एसे माने स्ल' जानाय नुदों एसे स्ट्रंसिन खालामनो हागौमोन जायखिजाया माने रिमिक्स मेथाइ माखासेयाव एसे थिगानो दङ दा उनाव साबसिन खालामगोन आसा खालामबाय अल द बेस्ट थैंक यू सर सारनि बुंनाय बोसोनखौ बिनानावखौ मानिगोन होननानै आं आसा थिबाय नेक्स्टआव जों मेडाम रिंकु मनिनिसिम थांगोन बिथाङा मा बुङो हाय बिजिता हेलो मैम ओभारअल मोसानाया गासिबो थिगैनो दङ गासिबो मोजाङानो जादों ओमफ्राय एसे आरो नोङो स्ट्रं माने एसे एनार्जि होबावब्ला आरो साबसिन जाबावगौमोन मिथिबाय नेक्स्टआव बेनिफ्राय साबसिन खालाम बड'लेण्ड इंखन टेलिभिजननि लाइभ निउज रुमाव दा समाव सावरायथुन हाबाफारि बानजायनो सिगांदों जे गाबोन 24 डिसेम्बर खालि बड'लेण्ड एसेम्ब्लियाव बड'लेण्ड खुंथायनि बिबान रुजुनाय प्रमद बर'आ गावनि गोहोखौ दिन्थिनांगौ जे बिथांनि सरकारा थागोन ना थाया बेनि थाखाय मैया 22 डिसेम्बर खालि गुवाहाटी हाइकर्टआ भार्डिक्ट होदों जे 26 डिसेम्बरनि गेजेराव बड'लेण्ड खुंथायखौ रुजुनाय सरकारा गावनि गोहो दिन्थिनांगौ आरो बिनि थाखाय गाबोननि खालारखौ थि खालामनाय जादोंनो आरो गाबोन बड'लेण्ड एसेम्ब्लियाव बड'लेण्डनि बिसायख'थियाव बाहागो लानानै देरहासार जाबोनाय एमसिएलएफोरनि जथुम जागोन आरो बे जथुमाव गोहो दिन्थिनांगौ बांसिन बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1 दानिया जों लेंहरनो आखायाव लादों बिजिता ब्रह्म बिथांखौ गावनि मोसानायखौ जौस्राङाव फैनानै दिन्थिफैनो थाखाय गुरै खावलायबाय मिस बिजिता ब्रह्म Ladies and gentlemen, please welcome to Miss Bijita Brahmo. मोसाना देखायदो Miss Bijita Brahmo. Music please. Rosini
बड'लेण्ड इंखन टेलिभिजननि लाइभ निउज रुमाव दा समाव सावरायनो हाबाफारि बानजायदों सारायजन हाबाफारि दिनै सावरायनो सिगांदों जे गाबोन 24 डिसेम्बर खालि बड'लेण्ड एसेम्बलि हलाव बड'लेण्ड सोरखार खुंथायनि थाखाय मोनसे भट नाजावलायनाय हाबाफारि जागोन जे प्रमद बर'आ थांनाय 15 डिसेम्बर खालिनिफ्राय बड'लेण्डनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जानानै दङ आरो बिथांनि सरकारा माने गोहोआ थागोना थाया एबा बिथांनि सरकारा खुंथाय बिबान रुजुनो हानाय एसेबां गोहो दंना बेखौ गाबोन दिन्थिनांगौ आरो बेनि थाखाय मानगोनां गुवाहाटी हाइकर्टआ मैया 22 डिसेम्बर खालि जे भारत होदों जे फैगौ 22 डिसेम्बरनि गेजेराव बिटिसि खुंथायनि बिबान रुजुननाय दोलोआ गावसिनि गोहोखौ दिन्थिनांगौ बेखिनियाव बुंनांगौ दङ जे हाग्रामा महिला दैदेननाय बिपिएफ दोलोआ थांनाय 12 डिसेम्बर खालि बड'लेण्ड बिसायख'थिनि भट सानख'नायाव सा 17 एमसिएलए देरहासार जानो हादोंमोन इउपिपिएल दोलोआ सा 12 बिजेपिआ सा 9 गणसुरक्षा पार्टी सासे आरो कंग्रेस दोलोनिफ्राय सासे गासै मोन 40 बियाबनि थाखाय मोन 40 बियाबनि एमसिएलए देरहासारनि रिजाल्टखौ होनाय जादोंमोन आरो लोगो लोगोनो 13 डिसेम्बर खालि हाग्रामा महिलाया गिबिसिनै गभर्नरनो गाव खुंथाय बिबान मोननो थाखाय आर'जलाइ गथायदोंमोन जे फैगौ सप्तासेनि थाखाय बिथांनो गावनि गोहोखौ दिन्थिनायनि गेजेरजों खुंथायनि बिबान रुजुननो खाबु होनांगौ नाथाय इन्टारेस्टिंलि 13 डिसेम्बर खालिनो बेलासि बुब्लियाव बिजेपि इउपिपिएल गणसुरक्षा पार्टीया ज' लोगो नांनानै सा 22 बिजाथि देरहासारनायनि फारिलाइ होनानै सरकार दानायनि थाखाय दाबिलाइ होयो आरो खालि प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिसि सरकार खुंनायनि बिबान रुजुनाय जायो प्रमद बर'आ चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार आरो गबिन्द चन्द्र बसुमतारिया डिउटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार जादोंमोन मैया मानिनां गभर्नमेन्ट आसाम सरकारा जिनोखि एरेन्जमेन्ट खालामबाय गभर्नरनि जोहै जे प्रमद बर'खौ सीएम फाथिनानै इउपिपिएल बिजेपि आरो गणसुरक्षा पार्टीनि जुथाइ सरकार बे बेलायाव बिपिएफनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथाङा रिट पिटिशन दाखिल खालामो गुवाहाटी हाइकर्टआव आरो गुवाहाटी हाइकर्टआ मैया भार्डिक्ट होयो जे हाग्रामा महिलारिनि रिट पिटिशन होनायखौ बिथा लानानै जे सोर बिटिसिनि खुंथायखौ बिबान रुजुनो मोनगोन बिनि थाखाय 22 डिसेम्बरनि गेजेराव गोहो दिन्थिलायनांगौ आरो गभर्नरा गाबोननि खालारखौ थि खालामबाय 22 डिसेम्बरखौ गाबोननो सोरनि खाफालाव जुफिगोन बड'लेण्ड सोरखार बिनि सायाव जों दिनै सावरायनो सिगांदों मोनसे सावरायथुन हाबाफारि आरो बे सावरायथुन हाबाफारियाव जों हांख्रायना लाबोदों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसामनि आफादगिरि मार्कास बसुमतारी बिथांखौ बरायनाय होदों खुलुमबाय बिटिएडि अल आसाम ट्राइबेल संघनि कर्डिनेशन कमिटि बेनि वार्किं प्रेसिडेन्ट खरगेश मुसाहारि जों बिथांखौ बरायदों आरो खुलुमनाय होदों दा समाव जों सावरायनि जे थांखांनाय बुब्लियाव जिनोखि भट जालांबाय भट जानायनि उनावहाय गावजों गावनि गेजेराव एना एनिया जाबाय थादों दिनैसिमबो दङ गोबां साया उसुखुथु सोरनि खाफालाव गोग्लैगोन बिटिसि खुंथायनि बिबान रुजुननाय आरो
नैबे थासारियाव जादोंमोन जे 12 डिसेम्बर खालिनि हर गेजेर बुब्लिसिम भट सानख'नाय हाबाफारि जादों गिबि समाव इउपिपिएल दोलोआ गोबांथार भट आवथायदों एबा आवगायगासिनो थादोंमोन बिजाथिफोरनि देरहासारनायनि खाफाल जुफिनाया नाथाय बेलासि फारसे बिपिएफनि दावखोनाया जालाङो बेखिनि बुब्लियाव जिखिनि समाव इउपिपिएल दोलोनिफ्राय देरहासारनायनि जेनाखि आवगायनाय बेयो जाफुबाय थानाय समावहाय बमा गावथिंनिफ्राय जाबायमोन इउपिपिएल बिथिंनिफ्राय आरो जेब्लानाखि बिपिएफ दोलोआ बेलासि बुब्लिनिफ्राय देरहासारनायनि बिबाङा बांबोगासिनो थाबाय बे समाव बिपिएफ दोलोनि फारसेनिफ्राय बमा गावफुंनाय जादों उखुन्दै जादों हर गेजेर बुब्लिनिफ्राय साननाय हनाया गासिबो सोलायदों आरो बिजेपि इउपिपिएल लोगो जानानै सरकार दानो हानायनि जेब्लानाखि गोहो फैयो आरो बै समनिफ्राय बिजेपि इउपिपिएलनि थाखाय मिनि खुसि हालोद फैयो आरो गावजों गावनि गेजेराव रंजा खुसियाव एना एनिया जाफिनो बिपिएफ दोलोनि मददगिरिफोरजों बेबायदि हालोद दिनैसिमबो बे उसुखुथुआ जोबाखै दिनैसिमबो गावजों गावनि गेजेरावहाय माने सुखुलायनाय गैया बेखिनि बुब्लियावनो मैयानि दिनाव हाग्रामा महिलारिया फोसावदों जे बिथाङा बिटिसि सरकारनि एबा बिटिसि खुंथायनि चिफ जानो गोसो गैया बबेखानि बिथाङा बुंदों जे रिजनेल पलिटिकेल पार्टिफोर जाय दङ बड'लेण्डआव पिपिएफ इउपिपिएल गणसुरक्षा पार्टी बे मोनथामा ज' जानानै सरकार खुङोब्ला बिथाङा गोजोननाय मोनगोन आरो बिदि खालामनो बिथाङा गोसो दं बिजेपिखौ नागारनानै एबा कंग्रेसखौ नागारनानै पिटिसिनि खुंथायखौ खालामनांगौ दा बेखिनि जादों बेराफारसे प्रमद बर'आ गावनि चिफ बिबाना थाफिनगोन बेखौ जोबोरैनो मिजिं खालामनानै दङ आरो जेरावहायनोखि बिजेपि इउपिपिएल गणतन्त्र पार्टी बिथांमोना जयैनो दङ गोरायैनो दङ आरो अदेबानि कंग्रेसनि सजल सरकार बिथाङा बाहागो लाफैदों लोगोसेनो बिपिएफनि सासे बिजाथि देरहासारबोनाय रेवरा नार्जारि बिथाङाबो बिजेपिआव हाबबायनानै बुंनाय जादों सुलुङाव दा बेफोरखौ नोजोर होनानै सा 24 हालागैसिम दिनैनि दिनाव इउपिपिएलआ एबा दानि प्रमद बर' दैदेननाय सरकारा मजबुत जानानै दङ आरो मुंख'नो गोनांदि दासिम गावनि थामोनथाखौ लाखिनो थाखाय जुथाइ सरकारनि थामोनथाखौ लाखिनो थाखाय बिपिएफनि बिजाथिफोरनि अनगायै गासै एमसिएलएफोरखौनो गावसिनि आवथायाव दोननाय जादों बिजेपि इउपिपिएल गणतन्त्र पार्टी आरो दा हाबनानै फैनाय रेवरा नार्जारि लोगोसे कंग्रेसनि एमसिएलए बिथांमोनखौ गुवाहाटीनि लिलि हटेलाव दोननाय जादोंमोन गोबाव सानहालागै आरो बावैसो शिलंआव दोनहैनाय जादों आरो शिलंनिफ्राय बिथांमोना दा गाबोन जिहेतु गोहो दिन्थिनायनि कालार फैफिनगासिनो दं होननानै मिथिनाय जादों दा बैफोर बिथिंखौ नोजोर होनानै प्रमद बर' सरकारा थाफिनगोन बेखौनो मिजिं लानाय जादों दा बेखिनि दा समनि हालोद बबेखानि हाग्रामा महिलारियाबो बुंबाय थानाय जादों जे बिथाङा गाबोननि दिनाव गोहोखौ दिन्थिगोन जे बिजेपि एलायन्स जानाय सरकारखौ दोननाय जानाय नङा बड'लेण्डआव दा जों बेखिनिखौनो जों बिथा लानानै जों सावरायनो सिगां दङ मार्कस बसुमतारी नोंथाङा बे दा समनि जेनाखि हालत दिन्दांनाय हालत बड'लेण्ड सरकारनि आरो गाबोन गोहो दिन्थिलायनायनि मोनसे खाबु होदों मानिनां गुवाहाटी हाइकर्टआ नोंथांनि बुंनांगौआ गिबियावनो सरि आं बुजिदों एसे आंनि साननाय मथेबा आरो जोंनि इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन आसामनि साननाय मथेबा गाबोननि फ्लर टेस्टआव माने दानि प्रेजेन्ट सिनारिखौ नायोबा माने गाबोन बिसोर देरहागोन बायदि मोनदों आरो मानो होनब्ला माने सरकारा दानि प्रमद बर' सारनि जेनाखि सरकार बियो एबसुलुट मेजरिटि मोनगोन बायदि मोनदों आं मानो होनब्ला दहाय फुङावहाय सिगाङाव आङो इएम रनजित सारनि माखासे दिनै जोंनि लेटेस्ट बे हाग्रामा सारनि स्टेटास हाग्रामा सारनि अपोजिट स्टेटमेन्ट होदों आच्छा थिग बेबायदिनो बिनि उनावहाय आं नुदों प्रमद बर' साराबो बे एखे स्टाइलावनो बुंदों
दा बेफोरखौ जों जुदि नायोब्ला माने एनालाइज खालामोबा माने बिजेपिनि पलिटिक्सआव हयथ' गोरोबलायनाया एसे गोजानाव माने षड़यन्त्रबादि बुंनो हायो आरो बिजेपिनि बेबादिखौ जों नुदों लोगोसे बेराफारसे जोंनि मानगोनां एक्स बिटिसिनि चिफ हाग्रामा सार जों बिनि स्टेटमेन्टखौ नुबाय दाख्लै बियो बर'आव मिथिं जानाय समाव बुंदोंमोन माने रिपर्टारफोरजों बियो बाजि नांलायनो नागिरदोंमोन माने आंजों बाजि नांनो नामा होनलायदोंमोन आरो माने सरकारखौ गाव दागोन होननानै बिहा बबे मा कनफिडेन्सयै बुंदों बे गाव मिथिगौ जिहेतु दिनैसिमाव जोंनि नोजोरावहाय बेनिफ्राय देरसिन पलिटिशियान बर'नि गेजेरावहाय उजियाखै होननानै जों सानो मानोना बियो 15 बोसोर बियो मोनथाम टार्म्स बिटिसिखौ सालायबाय लोगोसे बियो साथाम आसाम स्टेट सरकारावबो बियो मिनिस्टार होनो हादों बेबायदि जोंनि गुबुन रावबो पलिटिकेल पार्टिया खालामनो हायाखै आरो जों सिगांनिफ्राय बुंगासिनो दंखायो माने 15 बोसोराव जेरैबायदि बियो खामानिखौ मावबोबाय बे खामानिखौ 50 बोसोरनिफ्रायबो रासिन बे नेशनेल पार्टी या रुल खालामनाय समावहाय बेबायदि खामानिया जाफुङाखै दा बे हिसाबै आं सानो आरो जों इउटिउबआ सानो जे थांनाय बे बिटिसि इलेक्सनावहाय बिटिसि बासि रायजोआ बेखौ बुजिनानैहाय एबसलुट मेजरिटि पार्टी 17टा सिटआव बेखौ देरहागोन बिजेपिनि पलिटिक्स षड़यन्त्रआवब्लाबो माने बियो 17टा सिट लानानै देरहागोन बेखौनो बुजायो जे बिटिसि बासि रायजोआ बे हाग्रामा सारखौनो मोनफिननो लुबैयो ओमफ्राय दा थिग बेबायदिनो बे जाहैबाय जोंनि साननाय ओमफ्राय दा खोथा जाहैबाय गाबोननि खोथाया गाबोनथ' फ्ल'र टेस्ट जागोन आरो बेवहाय गाबोन दिनाबो मोजां बुंनो थाङोब्ला 24 तारिख डिसेम्बर 24आथ' बयबो मिथिखायो ख्रिस्टमास इभ जि जागोन जों आसा खालामो मोनसे मोजां फिथाइ जागोन आरो बियो जों बर'नि थाखाय माने मोनसे दावगानायनि मोनसे गोदान लामा मोनगोन होननानै जों सानो जों दान्दिसे ब्रेक लानोसै होनदों ब्रेक लानायनि उनाव जों फैफिनगोन बेखिनियावनो मोनसे खोथाखौ जों मख'नांगौ दंथारो जे इउपिपिएल दोलोआ बिजाथि देरहासार खालामनो हादों सा 12 डिसेम्बर खालि 12 डिसेम्बर खालि सा 12 बिथांमोना एमसिएल देरहासार खालामनो हादों आरो गाबोननि दिनाव इउपिपिएल दोलोआ अग्नि परिखायाव थांगासिनो दङ सा 24 एमसिएल लानानै गाबोन खालार जाबाय 24 डिसेम्बर 12 डिसेम्बर मिन्स सा 12 बिथांमोना एमसिएल लाभ खालामदों आरो 24 डिसेम्बर खालि सा 24 एमसिएल लानानै बिथांमोना सरकार दानायनि थाखाय मोनसे खाबु लानो थांगासिनो दङ जों दान्दिसे ब्रेक लादों ब्रेक लानानै फैफिनगोन सावरायथुन हाबाफारियाव बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 दानिया जों लेंहरनो आखायाव लादों बिजिता ब्रह्म बिथांखौ गावनि मोसानायखौ जौस्राङाव फैनानै दिन्थिफैनो थाखाय गुरै खावलायबाय मिस बिजिता ब्रह्म Ladies and gentlemen, please welcome to Miss Bijita Brahmo. मोसाना देखायदो Miss Bijita Brahmo. Music please. गोसोआ सानो मोसानो नोंखौनो सानै सानै
बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। So guys, दायो जोंहा सासे जोंहा मोसानो दंबावो लास्ट डान्स जाय मोसाखावरि बिथांनि मुङानो जाहैबाय बिनिमा बसुमतारी। बिथाङा दायो जोंनि जौस्राङाव फैनानै मोसाफैसिगोन। जोङो बिथांखौ खावलायबाय जौस्राङाव फैनो थाखाय। स' रायजो राजाफोरखौ जों गोसो गोरबोजों खावलायनाय थायो बिथांखौ बरायदो आखाइ खबनानै। लेडिज एन्ड जेन्टेलमेन प्लिज आखाइ खबनानै बरायदो बिनिमा बसुमतारी। बिनिमा बसुमतारी। दिनैनि गोथार सानाव आगान होफैनाय फुजिनां आलासिफोर फैफिनदों
12 डिसेम्बर खालि सा 12 एमसिएलए इउपिपिएल दोलोनि गाबोन 24 डिसेम्बर सा 24 एमसिएलए लोगो लानानै गोहो दिन्थिनायनि हाबाफारि खरगोसो मुसाहारि भेरि इन्टारेस्टिं 12 डिसेम्बर सा 12 एमसिएलए आरो गाबोन मोननो थांगासिनो दङ सा 24 एमसिएलएनि गोहो दिन्थिनायनि गेजेरजों बिटिसि सरकार गाबोननि जि माने जोंनि दानि गोदानै दाजानाय बिटिसि सरकार बिनि सरकारनि गाहाया जाहैबाय इउपिपिएलनि आफादगिरि मुस्रि प्रमद चन्द्र बर' प्रमद बर' दा बिथाङा जोंनि नोजोराव बुंनो थाङोब्ला आयेननि एसे बारगा मावनाय बायदि आं नुनो मोनदों माबोरै होनोब्ला जोङो बे बिटिसिनि चिफ बानायनांगौब्ला जोङो आसलते जिनिखि गभर्नरखौ लोगो हमनाय बे गभर्नरखौ लोगो हमनायनि खामानिया सिगां जोंनि जिनिखि बिपिएफ दोलो बिनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङासो थांग्रोनांगौमोन मानो होनोब्ला इउपिपिएल दोलोआ दिनै जोंनि बे बिटिसि बिसायख'थियाव 12सा एमसिएलएखौ माने मोननो हादों नाथाय बिपिएफ दोलोआ सा 17 एमसिएलए मोननो हादों दा बे हिसाबै बे बिपिएफ दोलोआनो माने फार्स्ट प्रिफारेन्सखौ मोननांगौमोन सरकार दानायाव नाथाय दिनै जोङो बे हाबाफारिखौ नुनो मोनाखै मानो होनोब्ला जों मिथिगौ दानि जिनिखि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिथां प्रमद बर'आ माने आसामनि जिनिखि बिजेपि दोलो बे बिजेपि दोलोजों सिङाव माने आखाइ मिलायनानै दिनै जोङो बे बिटिसिआव जि जानानै थांनाय बिसायख'थिखौ माने लोगो नांनानै गेलेदों नाथाय बिथांमोना जिनिखि बिसायख'थि बे बिसायख'थियाव सायाव माने बिजेपिजों माने लोब्बा गैया होननानै बुंसोलायदोंमोन नाथाय दा जोङो नुनो मोनबाय जे बिथांमोना हेमन्त बिश्व शर्माजोंसो लोगो नांनानै बिटिसि सरकारखौ दादों दा बे हिसाबै दा बिथांमोना बे बिसायख'थियाव देरहाखांनानै मा खालामदों जोंहा डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बे इउपिपिएल दोलोनि एमसिएलए गासै 12सा सोद्रोमाखौ गुवाहाटीनि लिलि हटेलाव माने जोबथेसालि बायदि बानायनानै दोनखुमानाय जादों ना दासो रिपर्ट मोनसे सफैदों दिनैनि दिनाव शिलंनिफ्राय लाबोनानै रेडिसन ब्लुआव दोनफैदों आच्छा रेडिसन ब्लु हटेलाव शिलंनिफ्राय फैनानै दा एमसिएलए सा 24आ दङ गुवाहाटीनि रेडिसन ब्लुआव दे दा बिथांमोना हयथ' बे जोंनि सोद्रोमा बे इउपिपिएलनि सोद्रोमा बिथांमोनखौ माने सिंजों माबा मोनसे आदबजों माने गावसिनि फलिया बानानै लानायखौ जोङो नुनो मोनदों हयथ' सिङाव माबा मोनसे निस्सय आयदा दङ बिनि थाखाय बिथांमोना गुवाहाटी लिलिनिफ्राय शिलंनि आसाम हाउसआव दोनखुमाहैदों आरो आसाम हाउसनिफ्राय बिथांमोना माने जायगा नायनाय स्वरुपै दावखि सिनथायदो लाना थांदों दा थारमाने बिनि ओंथिया बेनो जे बे सा 12 बुंनो थाङोब्ला गुबैयै इउपिपिएलनि बिथांमोननि गोसोखौ फुरायै जोंहा शर्माया बायनो हाबाय दा बे हिसाबैनो जों बुंनो हायो दा जोङो साननांगोन मैया जिनिखि गुवाहाटी हाइकर्टआ राय होबाय बे गुवाहाटी हाइकर्टआसो दिनै मोनसे बिपिएफ दोलोनि प्रति जिनिखि अननाय जों बेखौ नुनो मोनदों आयेन हिसाबै बे बाथ्राया फैदों दिनै हायद्राबादनि सरकार दानाय बा दिल्ली बायदि जायगानि सरकार दानाय
बिखौ मोनसे रिजायनानै बेबायदि दिनै माने गुवाहाटी हाइकर्टआ राय होदों दा बियो थारैनो जोंनि थाखाय खोब मोजां जादों दिनै जोङो नुदों जे बे बिटिसि जिनिखि बड'लेण्ड बे बड'लेण्डनि मैखोम सोरजिगिरिया बुंनो थाङोब्ला माने हाग्रामा महिलारिखौ जों बुंनांगोन बिनि बादै दस्रा गैया होननांगोन दा बिनि जिनिखि सोरजिनाय बे सोरजिनाया गावनि जिनिखि गोसो मोदोम जिउ होनानै जोङो बे जिनिखि बिटिसिनि महरखौ जों नुनो मोनदों दासिम बिथाङा जाथिनि थाखाय मावनो आवगायदों बर' जाथिनि थाखाय जायनि थाखाय मैया जा हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे जुदि नेशनेल पार्टीजों लोगो लायोबा दिनै जिनिखि बर' जाथि बे बर' जाथिनि जिनिखि थामोनथा बे थामोनथाया हयथ' जोबस्रांनि लामायाव थांगोन नोंथाङा मिजिं खालामदों नामा जे बे गाबोननि जिनिखि प्रटेस्ट जागोन सोरनि गोहोआ बांसिन बेखौ दिन्थिनायनि दा बे बेलायावहाय इउपिपिएल बिपिएफ एबा गण सुरक्षा पार्टी ज' जागोन नोंथाङा सानदों नामा आङो माने बिथांमोननि जिनिखि शिलंआव दोनहैनाय गुवाहाटी दोनहैनाय जिनिखि कार्यकलाप बे कार्यकलापखौ मोजां नुहुराखै आरो बे हिसाबैनो दानि गोदानै सायख'जानाय एमसिएलए बिथांमोना गोसोखौ गुद मोनगासिनो दङ आङो गावनि समस्थियाव थांनो हागोन ना हाया मैया जोङो रायज्लायहरदोंमोन जोंनि सेन्ट्रेल बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथां थरेन बर'जों दा बिथाङा बुंदों जे बिथाङा माने प्रमद बर'खौबो बुंखांबायनो माने खौसेथि लाबोनो थाखाय नाथाय बिथाङा बुंयाखै आरो जेनिखि गबिन्द बर' दानि जेनिखि दाजानाय डेपुटि चिफ बिथांनि माने बिसिजोंबो बिथाङा रायज्लायहरदोंमोननो दा बिथाङा बुंदों जे गैया माथो न'खौनो दासिम न'सिम माने सफैयाखै बेबायदि मोनसे दुखु फोरमायदों दा बे हिसाबै आङो आसा खालामो जोंनि बे माने बर' जाथिया ट्राइबेलबाबो बर' होननांगोन जोङो बे बर'फ्रा माने जाहाथे गोदाव सोराव जाया दिनै जोङो माने खमावबो 45 लाखल' बर' जाथिया दिनै जोङो बै दिल्ली गभर्नमेन्टनि जिनिखि राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जाजों गोरोबनानै जि खामानि मावदों बेखौ जुदि मावनांगौबा जोंनि जिनिखि थामोनथा बर' हिसाबै थांनानै थानाय बे हयथ' थेर बेथेर जानायनि लामायाव थांगासिनो दङ बेखौ दुखु फोरमायनानैनो जोंहा गोजाम अर्थात बारग' बिटिसिनि प्रधान बिथां हाग्रामा महिलारिया बुंदों जे बिजेपिखौ बाद होनानै जोङो माने बिपिएफ इउपिपिएल गण सुरक्षा पार्टी बे मोनथाम दोलोआ लोगो नांनानै जुदि गभर्नमेन्ट दायोबा आङो बिपिएफ दोलोनिफ्राय चिफनि जिनिखि मासि बे मासिखौ नागारनो थाखाय आङो माने जानजि खाफ्रादों दा बेखौ दा जोंनि जिनिखि बिपिएफ दोलोनि माने उल्था हान्जाया मा सानदों आं बेखौ मिथिया तबे आङो ट्राइबेल हिसाबै आङो बेखौनो मिजिंथियो आरो जे जाहाथे बेफोर खोथाखौ बुजिलायोबा निश्चय जोंहा प्रमद बर' बिथाङाबो आवगायबोगोन आरो बिथाङा आवगायोबा बिथाङाबो सासे बर'नि दैदेनगिरि माबोरै होनोब्ला बिथाङा आबसुखौ गोबाव सम दैदेनबोदों बे हिसाबै बिथांनावबो जिनिखि माने बड' नेशनेलिटि बे बड' नेशनेलिटिनि जिनिखि स्वभाब केरेक्टार बे केरेक्टारा बिथांनावबो दङ आं बेखौ मिथिगौ बे हिसाबैनो आं बुंदों बिथाङाबो अबुजन मानसि नङा आं आसा खालामो बिथाङाबो निश्चय गाबोननि जिनिखि 24 डिसेम्बरनि जिनिखि प्रटेम माने इलेक्सन बे इलेक्सनाव जाहाथे जोंनि गेजेराव ज' खौसेथि जालायनानै माने गेलेयो आं बेखौ आसा खालामदों आरोखि जों दान्दिसे ब्रेक लानानै सिगांदों ब्रेक लानायनि उनाव फैफिनगोन सावरायजन हाबाफारिया दान्दिसे ब्रेक
बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। So guys, दायो जोंहा सासे जोंहा मोसानो दंबावो लास्ट डान्स जाय मोसाखावरि बिथांनि मुङानो जाहैबाय बिनिमा बसुमतारी बिथाङा दायो जोंनि जौस्राङाव फैनानै मोसाफैसिगोन जोङो बिथांखौ खावलायबाय जौस्राङाव फैनो थाखाय स' रायजो राजाफोरखौ जों गोसो गोरबोजों खावलायनाय थायो बिथांखौ बरायदो आखाइ खबनानै लेडिज एन्ड जेन्टेलमेन प्लिज आखाइ खबनानै बरायदो बिनिमा बसुमतारी बिनिमा बसुमतारी दिनैनि गोथार साना फैफिनदों 12 डिसेम्बराव सा 12 एमसिएलए 24 डिसेम्बर खालि सा 24 एमसिएलए लानानै प्रमद बर'नि सरकार मार्कस बसुमतारी नोंथांनि बानबुंथि आं बुंनांगौखौ बुंखाबाय आच्छा। गाबोनो गाबोन नुसिगोन ओमफ्राय दाबो माने जोंहा ओरैबो दं आरो माने दाउट दं मानो होनबा हाग्रामा सारा ओरैबायदि डिमान्ड खालामदों जों दा बेखौ गाबोन नुखानायाबा जों रावबो जेबो रिजाल्टखौ होनो हानाय नङा गाबोनथ' जों नुनो मोनदों सा 24 बिजाथि एबा एमसिएलए इपिपिएलनि आखायाव दं प्रमद बर'नि आखायाव दङ आरो बे हिसाबै प्रमद बर'नि सरकार थागोन आरो हाग्रामा महिलारिया मैया जे स्टेटमेन्टनि गेजेरजों खावलायदोंमोन जे इपिपिएल जिएसपि आरो बिपिएफ जथायै सरकार रायज्लायनोसै नाथाय बेखौ दिनै रिफिउज खालामबाय प्रमद बर' बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ रिफिउज खालामदों आरो रन्जित बसुमतारी बिथाङा एनडिपिएसनि गाहाय नेतारिमोन आरो बिथाङा इपिपिएलनिफ्राय देरहासार जादों 14 चिरां दुवार बिहारनिफ्राय आगुनि डेपुटि चिफ खाम्बा बरगयारिखौ फेजेननानै दा बिथाङा बुंनाय बादिब्ला बे प्रप'जाला आगोलाव जानांगौमोन आगोलाव जायोब्ला जों बेखौ मानिनो हागौमोन दा समाव जों बेखौ मानिनायनि खोथा गैया बेराफारसे इपिपिएलनि गोदानै थिसनजानाय मावफुं आफादगिरि रोंगोरा नार्जारि बिथाङा दिनैहाय हाग्रामा महिलारिखौ खावलायदों जे गाबोननि फ्ल'र टेस्टआव जाहाथे इपिपिएलखौ मदद खालामो दा बे मोनसे इन्टारेस्टिं इस्यु जानानै दङ जे प्रमद बर'आ बुंदों जे हाग्रामा महिलारि प्रप'ज खालामनायखौ रिफिउज रन्जित बसुमतारीआ बुंदों जे बिथांनि प्रप'जाला लेट इट इज टु लेट स' आरो रोंगोरा नार्जारि वर्किं प्रेसिडेन्ट अफ इपिपिएल बिथाङा होनदों जे गाबोननि दिनाव हाग्रामा महिलारिया इपिपिएलखौ मदद खालामनांगौ बे एसे रायजो राजानि गेजेराव मोनसे उसुखुथु थासारिखौ आरोबाव बांसिन होदों औ नाथाय एमसिएलएफ्रा सोरनि जिम्मायाव दं दा समाव मोनसे बासआव ज' बिथांमोना दङ बिथां इनटेक बिथांमोनखौ रावबो सोखानो बा सोखावनो हायाखै डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आवथायाव दं दिनैनि समाव रेडिएसन ब्लु गुवाहाटि रेडिएसन ब्लु हटेलाव जयैनो दङ आरो बिथांमोना गाबोननि दिनाव प्रमद बर' दैदेननाय इपिपिएलजोंनो थाफागोन आरो प्रमद बर' दैदेननाय सरकारजों थाफागोन बेखौ मिजिं लानो हादों दा हाग्रामा महिलारिनि जिनाखि बानबुंथि बियो बा हाग्रामा महिलारिनि जिनाखि रिट पिटिसन एपिल खालामनाय गुवाहाटि हाइकर्टआव दा गुवाहाटि हाइकर्टनि जिनाखि भार्डिक्ट मोननाय जादों गाबोन फ्ल'र टेस्ट खालामनाय बेवहाय हाग्रामा महिलारिनि स्थिति एबा थामोनथाया थागोन ना थाया बे जाबाय गिदिर बाथ्रा मुसारि बे गामिनि जिनिखि प्रटेस्ट जागोन बे प्रटेस्टआ बुंनो थाङोब्ला जोंनि बर' जाथिनि थाखाय थैनाय थांनायनि मोनसे गिदिर प्रश्न जासिगोन मानो होनोब्ला दानि जिनिखि गोदानै दाजानाय सरकार बे सरकारा थोंजोङै माने बिजेपि गभर्नमेन्टजों लोब्बा थाखाबाय दा बे हिसाबै गाबोन माने जिनिखि टेस्ट जागोन बे टेस्ट जानायनि सिगाङावनो जुदि जोंनो अर्थात बिपिएफ दोलोनो जुदि लोगो हमलायनाय मोनसे खाबु होनायमोनब्ला निस्सय
हयथ' BPF दोलोआ सरकार दानो हानायनि लामायाव दङमोन नाथाय बेखौ खालामालासेनो दिनै BJP गभर्नमेन्टआ बै गुबुन रायजोनि बायदि जेनिखि हर्स ट्रेडिं बे हर्स ट्रेडिं स्वरूप दिनै BJP गभर्नमेन्टआ बानायदों जायनि जाउनाव बिथांमोना हटेलावसो माने दोनखुमानायनि बेबस्थाखौ लानायखौ जोङो नुनो मोनदों आरो दिनैनि समाव बड'लेण्ड खुंथायखौ सामलायगासिनो दङ प्रमद बर'आ चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार महरै थांनाय 15 डिसेम्बरनिफ्राय गाबोन फ्ल'र टेस्टनि गेजेरजों बड'लेण्ड एसेम्बलि हलाव गावनि गोहोखौ फोरमायनांगौ आरो गावनि गोहोआ थायाब्ला प्रमद बर' सोरखारा बायगोन आरो गोदानै चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार सायख'नाय जागोन MCLA मोना भट होलायनायनि गेजेरजों बे थासारि आरो बिनि थाखाय उसुखुथु जादों बयबो लुबैदों रायजो राजाया जे बड'लेण्डनि खुंथायखौ रिजनेल पार्टिनि जेनाखि दोलोफोर दङ रिजनेल माने पलिटिकेल पार्टिफोर दङ बिथांमोननिफ्राय खुंनाय जाथों नेशनेल पलिटिक्सआ बहाय जाहाथे हाबनाय जाया बेखौ लुबैनाय जादों नाथाय बे इन्टारेस्टिंलि बड'लेण्डनि खुंथायखौ नेशनेल पलिटिकेल पार्टि BJPआ लानो थाखाय सिगांगासिनो दङ दिनैनि समाव BJP दोलोआव गोहोआ जाबाय साजिनि सागुआव बिथांमोना सागु देरहासार जादों गाव गोजायैनो थांनाय बिसायख'थिनि भट साननाय खालि 12 डिसेम्बर खालि सागु बिथांमोना बिजाथि देरहासार खालामनो हानाय जादोंमोन आरो दिनैनि समाव BJPआ 12 हालागैसिम MCLA लानानै दङ मानो होनना बुङोब्ला BPFनि सासे रेवरेव नार्जारि बिथाङा जइन जादों कंग्रेसनिफ्राय सासे जइन जादों आरो GSPनिफ्रायबो जइन जादों होनना जों बुंनांगोन बेखौ नोजोर होयोब्ला 12 बिजाथि लानानै दङ BJPआ आरो 12 UPPL BJPआ आरो सानैसो जुदि MCLA गावसिनि आखायाव लांनो हायोब्ला अब्ला गिनाया फैदों जे BJPनि सरकारानो जामोननो हासिगोन नामा जे बड'लेण्डआव दा बेखौ लानानै जोबोद उसुखुथु दा जोङो नुनो मोनगोन गाबोननि फ्ल'र टेस्टआव आरो जों गाबोन बे आबुं सुलुखौ लानानै जों फैबावनि सावरायथिन हाबाफारियाव दिनैनि बे सावरायनायखौ जों बेवहायनो फोजोबनो सिगांदों गाबोन 2 रिंगा बेलासिनि 2 रिंगायाव सावरायथिन हाबाफारि बानजायबावनाय जागोन बड'लेण्ड एसेम्बलिनि फ्ल'र टेस्टआव मा जाखो बेनि सायाव सावरायनाय जागोन आरो बेनि थाखाय रायजो राजाया बाहागो लाफानो हागोन जानबुं नम्बर 8135980590 जानबुंनि गेजेरजों बुंफिनदों 8135980590 जानबुं नम्बर बेयाव डायेल खालामनायनि गेजेरजों गाबोन बानजायनो लानाय 2 रिंगानि सावरायथिन हाबाफारि बेवहाय बाहागो लाफानो हागोन सावरायनाय जागोन जे बड'लेण्ड एसेम्बलिनि फ्ल'र टेस्टआव सोरनि गोहोआ बांसिन जाखो आरो सोरनि खाफालाव बड'लेण्ड खुंथाया जुफिखो दिनै बे सावरायनायखौ जों बयनो फोजोबदों गोजोनथों खुलुमबाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 So guys, दायो जोंहा सासे जोंहा मोसानो दंबावो लास्ट डान्स जाय मोसाखावरि बिथांनि मुङानो जाहैबाय बिनिमा बसुमतारी बिथाङा दायो जोंनि जौस्राङाव फैनानै मोसाफैसिगोन जोङो बिथांखौ खावलायबाय जौस्राङाव फैनो थाखाय स' रायजो राजाफोरखौ जों गोसो गोरबोजों खावलायनाय थायो बिथांखौ बरायदो आखाइ खबनानै लेडिज एन्ड जेन्टेलमेन प्लिज आखाइ खबनानै बरायदो बिनिमा बसुमतारी